तो खुलुमबाय तो गिबियाव नोंथांमोनखौ उदालगुरि लिजेन इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ बुंदोंमोन जे जों QNA भिडिअ बानायगोन तो लेटबो जाबोलांबाय आरो गोबाव जाबोबाय तो माखासे टपिकनि सायाव बाथ्रा सावरायनो तो जों दिनै नोंथांमोननि गोदै गोबाब गोखा गासै सोंनायनि फिनखौ जोङो फिननाय होनो नाजागोन तो नोंथांमोना नायलांबाय थादो सलायबाय बिरा तो मोनसे रमान्टिक इन्ट्र होदो आगैलै फावदुर मानो फाया आंनो होखोमायो माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै माइब्रानि जौ बिदै तो जिखियानो जाया आं गिबियाव मोनसे खोथाखौ नोंथांमोननो क्लियार खालामना होनो गोसो जायो जे जायफोर कुइसनफ्रा एबा जायफोर सोंथिफ्रा गले बेजों बे मिलायदों तो बेफोर आं कुइसनफोरखौ मोनसेल' पिकआप खालामनाय जादों एबा मोनसेल' लानाय जादों मानि थाखाय होनना बुङोब्ला मोनाबाय दायो तो समाबो बारा गैया आं सानदोंमोन गासैखौबो लाजोबगोन होननानै नाथाय समनि आंखाल तो बेनि थाखायनो जों लानो हायासै तो जों जागायलांसै आरोना तो फार्स्टआवनो सोंदों मिस्टार बड' तो बिथांखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर खालामदों तो नोंथाङा कमेन्ट खालामनायनि थाखाय तो बिथाङा सोंदों कंग्रेचुलेसन आदा माने जोंनिया 15K साबस्क्राइबार जाबायमोन बे समाव 15K साबस्क्राइबार नालाय तो बिथाङा कंग्रेचुलेसन बुंदोंमोन तो थेंक इउ आदाया हाबा जाबाय नामा तो आं दासिमबो सिंगल तो हाबा जाथ'वाखै तो बेनो आरो नोंथांनि कुइसनखौ आं जोब्बाय होननानै सानबाय बड' टेक्निकेल भेरि हेपि तो थेंक इउ बड' टेक्निकेल बिथांनिसिमबो एन्ड रबिना गयारी दिनैसो नुदों आदा नोंखौ तो थेंक इउ तो नोंथाङा आरो नैथि खेब नुबावबाय जानो हागौ नोंथाङा भिडिअखौ नायदोंब्ला तो थेंक इउ आं सानो माने आंबो फेसकेमैनो बाथ्रा रायलायनो सानो नाथाय आंना मबाइला मोनसेल' आरो माखासे टाइमनि थाखाय आङो बेफोरखौ बाहायनो हाया मानि थाखाय होननानै बुङोब्ला आं बांसिनैनो प्राइभेट प्लेसआव आरो टाइमखौ मिलायनानै बानायनाय जायो नालाय तो बेनिखायनो आं फेसकेम फैनो हाया आरो लोगोसे मबाइलाबो गंसेल'खा तो बेनि थाखायनो आं फैनो हाया आरोना तो आं इयुनाव आसा खालामगोन एबा आं फैनो नाजागोन जे फेसकेमैनो बाथ्रा सावरायनो अके ओमफ्राय दिगन्त मुसाहारि नाइस ब्र थेंक इउ बड' गान्जा फाग्ला गेमिं तो बिथाङाथ' कमेन्ट खालामबाय थायो तो नोंथांमोना जायफोर बड' गान्जा फाग्ला बिथांखौ सिनाया एबा बिथांनि गेमिं चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामहैनो हागोन आदाया बाजैखौ माला लाबोगोनब्रा हाबायाव लिंहर दे अके थेंक इउ दाथ' गैथ'वाना नोंथाङा हाबा जानो गोसोब्ला नोंथाङा नोमबाजैखौ नागिरग्रोनांगोन बिनि उनावसो आं लिंहरनो हागोन आरोना अके ओमफ्राय 7 नाम्बार दं सनाराम ब्रह्म हेल' ब्र नोंथाङा बेसेबां फरायखो होननानै बुङोब्ला आङो दायो BA आवनो नांथानानै दङ डिग्रियावनो नांथानानै दङ माने डिग्रियावनो सोलिगासिनो आं माने बर' मेजर लादों आरोना बर' मेजर लानानै दङ ओमफ्राय कुइसन दंबावो गुबै नामा मा खोन्थाहरदो होननानै होनदों गुबै नामानो जादों आंनि गुबै मुङा मिथिनो लुबैदों नोंथांमोना मिनिनाङा दे खिन्थु आंनि गुबै मुङा जादों सलिद बसुमतारी तो नोंथांमोना फेसबुकआव थांनानै सार्च खालामनो हागोन आरोना सलिद खाने मिनिनाङा दे खिन्थु ओमफ्राय गणेश दैमारि आदानि न'खराव खैजोन दं अके आंनि न'खराव आइ आफा आदा आरो आगै सासे दङ गासिबो हौवासा गोजा हिन्जावसा गैया बेनो 150 सिंगल फेमिलि सिबि सोरबा सिबि आरोना आदाया हाबा जाबाय नामा तो बे खननै जाबाय तो आं जायाखै आरोना ओमफ्राय सोरां बिटि हे ब्र आं नोंखौ अराय सापर्ट खालामगोन आरो अरायबो खालामबाय थागोन तो थेंक इउ तो नोंथांनि इउटुबाव फैनायनि गुबै रिजोनानो मा तो बिनि थाखाय आं सुंद'ल' होनसै मानि थाखाय होननानै बुङोब्ला टाइमाबो बारा गैला नङा होमबा तो बेनिखायनो आं सुंद'यैनो नोंथांनो खोन्थानो सानबाय जे आं इउटुबाव मानि थाखाय जारनि जादों इउटुबाव मानि थाखाय फैनाय जादों तो
मेनलि आंनि साननाया ओरैबायदि आरोना जि जाया मानो गाज्रि खामानि मावनो मानो गुबुन मानसिफ्रा थ' बेनिखायनो माने जों उन्दै समाव साननाय हनायफ्रा माने बेलेग बेलेगजोंबो थाङो थ' मोनसे खोथा आरोना नाय नोंथाङा जुदि माबा मोनसे गाज्रि मावदोंब्ला नोंथांनि न'खरनि मानसिया माब्लाबाबो बाथ्रा बुंनाय नङा नोंथाङा दुखु मोनगोन होननानै आरो नोंथांनि लोगोरिफ्रा मालाबाबो बुंनाय नङा जे नोंनि लोगो मोजां नोंजों मोजां लोगोफ्रा मालाबाबो बुंनाय नङा जे नोंथाङा बेखौ गोरोन्थि मावदों नोंहा इयुनाव खैफोद फैगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय नङा थ' जों माने इन्डिभिजुवेलि जों बुङो आरोना जाहाथे सोलायथों जाहाथे मोजां जाथों होननानै आरो मोनसे खोथायानो जाबाय मा मोनसे खोथा जे माब्लाबाबो साननाङा जे बर' हारिखौ फोसाबनो थाखाय गुबुन हारि एबा सोरबा मोजां मानसि सोरबा गिदिर मानसिया फैनानै जोंनि बर' हारिखौ फोसाबफैगोन थ' आंनि साननायाव आंनिया बेनो जे जों बर' हारिखौ बर'आनो फोसाबनांगोन आरो लोगोसेयैनो बर' इयुथआ बांसिन नोजोर होनांगौ एबा बर' लाइमोनफ्रा नोजोर होसिननांगौ मानि थाखाय होननानै बुंब्ला सासे बिमा बिफा एबा बोराय बुरैया माब्लाबाबो जोंनि बांसिनानो जोंनि हारिखौ मोजां खालामनो थाखाय फैनो थाखाय सम मोना बुंनो थाखाय गोसो जायो नाथाय बिथांमोना सम मोना मानि थाखाय होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोना न'खर खाबाय थ' बिथांमोना न'खरनि खोथा गथ' गथायनि खोथा जानाय लोंनायनि खोथा साननो गोनां जायो नालाय थ' बिनिखायनो बिथांमोना फैनो हाया थ' बिनिखायनो आं लुबैयो गासै इयुथफोरा माबा मोनसे जाथाय जायोब्ला फंसे बाथ्रा बुंनो थाखाय मोजांब्ला मोजाङै मोजां बाथ्राखौ बुंनो थाखाय जाहाथे माखासे जायफोर गाज्रि गोसोनि साननाय बेफोरो माने जोबस्रांलाङो आरोना थ' बेनोमोन आंनि मेन थांखिया थ' माने मेन थांखिया बे नङा थारमाने बेनो आरो एग्जाम्पला ओमफ्राय मेन थांखिया जादों जोंनिया ओरैबायदि ससियेल मिडियाखौ बाहायो माने गोबां मानसिफ्रा बाहायो आरोना नोंथाङा नुनो मोनगोन माने जानला मोनला बाथ्राखौ पस्ट खालामनाय आरो नंथावै जाथावै बाथ्राफोरखौ पस्ट खालामनाय आरो लोगोसेनो जोङो माने गोबां समाव जों नायनानै नुनो मोनो माने माखासे मानसिफ्रा माने दान्दिसेनि थाखायल' सानो माने नोंनि जिउआ जे मा जालांगोन इयुनाव बेखौ जेबो साना थ' बेफोरखौ सानहोनायानो आंनि खामानि होननानै आं सानो आरोना थ' बे जोब्बाय थ' माइकेल दैमारि नोंथाङा बेसेबां बैसोनि आं दायो 21 इयार्स 1998 28 एप्रिलनि आरो आङो लैथोसार ब्रह्म मोखां देखायबाय था थ' आं मोखां देखायबाय थानोथ' अराय नाजागोन नाथाय आंना मबाइला मोनसेल' नालाय थ' एसे धोर्ज' हमनांगोन रायजोफोर ओमफ्राय बड' नाइस नामा बे चेनेल जागोनदांलै मिथिया ओमफ्राय बिथाङा सोंदों जे नोंथाङा गाज्रि बाथ्रा बुंनायफोरखौ माने इमान जे बुंनाय जायो थ' अके थ' नाय जुदि गावनो जुदि गाज्रि बाथ्रा बुंनानै गाज्रि बाथ्रा देखायफैयोब्ला बिथांखौ जों गाज्रियैसो रिप्लाय होनांगोन अब्लासो बिथाङा खर'आव हाबहैगोन आरोना थ' मोजाङै नै आं मोनसे एग्जाम्पोल होगोन बे बाथ्रायाव गाज्रि बाथ्रा बुंनायनि बाथ्रायाव जेथिया नोङो सापस हमना लादो नों सिखा गंसे लादों आरोना सिखा गंसेखौ नों मायाव दानखो माबायाव थालिराव दानबाय आरोना सापस आं मोनसे एग्जाम्पोल होबाय थालिराव जेसेबां गोसायै दानगोन एसेबांनो गोथौयै थांगोन दा माने बौनाया जेसेबां गोथौसिम थाङो थिग बेबायदिनो आंनि मथेब्ला जेसेबांनो बिथाङा मा देखायना लागोन आरो मा बुंनानै लागोन बैनि सायावसो सोनारगोन आंनि बाथ्रा बुंनाया थ' बेखौ बेयावनो फोजोब्बाय थ' ओमफ्राय दैमासा बसुमतारी बर' हारि गुबुंले जानायखौ नों माबोरै फोसाबगोन थ' आंनो मोनसे कुइसन होदों आरोना नोंनि मथेब्ला नों माबोरै फोसाबगोन थ' गिबियावनो जों गाव गावनो एसे साननो हनो हानाय साननो रोंनाय जानांगोन जों सिगाङावनो गोथौयै साननांगोन आरोना बेखौ मावोब्ला मा जागोन थ' जों गावखौनो गाव फोसाबनांगोन अब्लानो जोंनि माबाया बर' हारिया जौगालांगोन आरोना थ' आं बुंनो थांगोन जे हाजार गोरों फै जेसेबां गोरों फै जेसेबां नाजाफै मोनसेल' खोथा आरोना मोनसे एग्जाम्पोल होनि बिनि थाखायबो माने मोनसे मोसौ आरोना माने बिथाङा माने दैखौनो गांथाराखै नों हाजार सोबा बे मोसौआ खि दै लोंगोन ना माब्लाबा थ' दै लोंनाय नङा थ' जों गावनो नाजानांगोन गोरोन्थिखौ सिनायनानै गोरोन्थिखौ नुनानै जों गावनो सोलायनो नाजानांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया जौगागोन जुदि जों गावनो सोलायनो गोसो गैयाबा एबा आंनो सोलायनो गोसो गैथाराब्ला बे माब्लाबाबो मोजां जानाय नङा आरोना थ' बेनिखायनो जोङो गोरोन्थिखौ नुयोब्ला निस्सय सोलायनायनि लामायाव फैनांगौ आरोना थ' गोजोन नार्जारि आदाया मा खामानि मावो थ' आं दाथ' स्टुडेन्टआनो थ' आं फरायसायानो फरायगासिनो दङ
आरो बिनि एक्सेट्रा खामानि न'आव माखासे खामानि जानाय आरो गोसोबायदि मालाबा मालाबा बायदिसिना खामानि मावदेरो आरोना जेरावबो थाङो मिटिं दावथिं समाजारि हाबाफ्राव नुजाहैनाय जायो खोनासंनाय जायो आरोना ओमफ्राय नायसा दा खबरफ्रा मारै खबरफ्राथ' बेफोरबायदिनो गेजेरावनो दङ नोंथांमोना माबोरै दं बिदिनो दंथ'यो आरो थैथ'वाखै ओमफ्राय सायास्रि ब्रह्म जिएफ दंना गैया दा थ' दायो गैथ'वा सिंगेल गोदो दंमोन दे खिन्थु माने आदाया माबे रैखां बसुमतारी नामा आदा इउटुबाव माबोरै भिडिअ आपल'ड खालामो रैखां नामा बसुमतारी आदा इउटुबाव भिडिअ माबोरै आपल'ड खालामो होनना सोंदों थ' भिडिअ आपल'डखौ नोंथाङा आंनाव सोङालासिनो सासे टेकनिकेलनाव सोंबाबो जागोन थ' आं बुंनोसै थ' बेयाव आपल'डनि मोनसे गेजेराव प्लास आइकन थागोन बे प्लास आइकनाव खेनसे थुनानै हो आपल'ड भिडिअ नुगोन नोंथाङा अब्लानो बेयाव आपल'ड खालामनो हागोन आरोना थ' आपल'ड बिनि थाखाय गोबां प्रसेस दङ माने नोंथाङा थाम्बनेल होनो थाखाय भेरिफाइ खालामनांगौ माबा खालामनांगौ थ' बेनिखायनो आं बुंगोन जे नोंथाङा टेकनिकेल इसरारमोननि नङाबा टेकनिकेल गुरुजिमोननि नङाबा मनज दे मोननि बिथांमोननि चेनेलाव खनसे भिजिट खालाम एबा सार्च खालाम जे नोंथाङा हाउ टु आपल'ड भिडिअ माने हाउ टु आपल'ड प्रपारलि ए भिडिअ अन इउटुब बेफोरबायदि सार्च खालामना नायबानो मोनगोन आरोना आं बेखौ बुंला बारा थ' आं लास्टाव लाबोदों बेखौ प्रेमजित नार्जारि थ' बिथाङा गावनिखौ गैया सानगोन नालाय थ' बेनिखायनो माने आं लास्टाव लाफैबाय आरोना बिथांनि कुइसनखौ अके मानि थाखाय होननानै बुङोब्ला आं बिथांखौ सिनायाब्लाबो बिथाङा आंखौ गोबां समनिफ्रायनो बिथाङा आंजों गोरोबनानै दङ खि जानि बिथांनाव आंनो नाम्बार गैया थ' थेवबो बिथाङा आंखौ अरायबो सापर्ट होफैदों आरो लोगोसेयैनो गोबां समाव सापर्ट होदों आरोना जेरै डनेसन खांनाय माबा खांनाय बिथाङा अरायबो हेफाजाब होयो थ' आं बेखौ बुंला आदा बाजै दंना गैयालै फंबाय थ' दामाने आं गैथ'वा माने गोदो दंमोन आरोना बाट माखासे रिजननि थाखाय बेफोर रिलेसना जोबलांबाय थ' आं बे समाव बेखौ QNA बेयावनो जोबफैबाय नाथाय आं बेखौल' फंसे बाथ्राखौल' बुंनो नागिरदों जुदि नोंथांनाव जुदि गियान दङब्ला ना मा होनगोन जुदि गियान थायोब्ला जेसेबां गियान दं नोंथाङा बेफोरबायदि ससियेल प्लेटफर्माव फैनानै नोंथाङा फोसावनो हायो बिनि थाखाय नोंथाङा सासे धोनि सासे गोबां गिदिर गोरों बेफोरबायदि जानो नाङा आं बेखौनो हास्थायो जुदि जोंबायदि सासे जुदि गामि मोनसे एबा डिस्ट्रिक्ट मोनसेनिफ्राय जुदि सासे सावरायनो थाखाय बेफोरबायदि बाथ्रा फैयोब्ला निस्सय नोंथांमोनखौ जोंखौ एसेबाबो गिनानै फोसावजानो गिनानै बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायखौ फोजोबलांगोन आरो लोगोसेनो आं खावलायदों थ' नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ मावा होननानै स' दिनै भिडिअखौ एसेबां फोजोब्बाय आरो लोगोसेनो आं खेनसे निमाहा बिबाय सोरनिबाफोर जुदि माबाफोरा कमेन्ट पिकआप खालामना जुदि थालांदोंबा आं निमाहा बिबाय थ' फैगौ समाव जोङो बिनिफ्राय मोजांसिन खालामगोन होननानै सानबाय थ' नै दायो मोनाबायबो नालाय थ' दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय थाबाय थ' फैगौ भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय थ' बाय बाय आगैलै फावदुर मानो थाया आंनो होखोमायो माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै